अनजा ख्रिस्ट'प्रियफोर दिनै बेबायदि जारिमिनखौ लानानै फैदों जेरावहाय रोजा रोजा इसोरनि आरफ'आ खैफोदाव थानाय जेंनायाव थानाय इसोरनि मानसिखौ नेदोंमोन आरो इसोरनि मानसिखौ रैखाथि होदोंमोन दुश्मनफोरखौ हरजोबदोंमोन। अनजा ख्रिस्ट'प्रियफोर नोंथांमोना बेबायदि जारिमिनखौ हयथ' खोनायाखै आरो जुदि खोनायाखैब्ला नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन नोंथाङा बे गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो हागोन सोरमोन सोर इसोरनि मानसिमोन आरो सोरखौहाय सोरगोनि आरफ'फोरा बेबायदि बेंनानै लादोंमोन आरो हेफाजाब होदोंमोन आरो खैफोदनिफ्राय बासायदोंमोन एबा रैखाथि होदोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ बेफोर गासै जारिमिनफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मोननो हागोन। दे अब्ला जोङो समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सोलोंनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। बे बै समनि बाथ्रा जि समावहाय आरामियारि राजा आरो इजराइलनि राजानि गेजेराव मोनसे दावहा सोलिदोंमोन। थिग बै समावनो इजराइलनि राजाया गावनि हादांगोराफोरजों सानज्लायनानै गावनि रोननांग्राफोरनि थाखाय बादा लुनो जायगाफोर सायख'दोंमोन। इजराइलनि राजाया हादांगोराफोरजों जि जायगायाव बादा लुनो थाखाय जायगाखौ थाम-थिम खालामदोंमोन बै थाम-थिम खालामनाय जायगाफोरखौ आरामियारिनि राजाया मोनथिखाबाय जे इजराइलनि राजाया बैयावहाय मोनसे बादा लुनो नागिरदों थानो नागिरदों बैनि गेजेरजों दावहा नांनो नागिरदों होननानै मोनथिबाय। नाथाय बै समावहायनो जि समाव इजराइलनि राजाया बेफोर गासै बाथ्राफोरखौ सानबाय थादों बादा लुदों बै समावहाय इलिसायाबो दर्शनाव नुनो मोनदों जे आरामियारिफ्रा बै जायगा फारसे जमनानै दंखायो। जि समावनो इजराइलनि राजाया बैयाव थांगोन थाहैगोन बादा लुनायाव थाहैगोन बै समावनो एटेक खालामनो थाखाय आरामियारिनि राजा गासै राजाजों लोगोसे थानाय सैनिकफोरा थाम-थिम जानानै दंखायो। दा बेयावहाय इलिसा नाबिया राजानो बे हरखौ हरबाय। इलिसानि इजराइल राजानो बुंहरनाय बाथ्राया बेबायदिमोन, साबधान जादो, नोङो बे जायगाफोराव थांनो नांलिया मानोना आरामियारिफ्रा बे जायगाफोराव थाखमा हैनानै नोंखौ जमगासिनो दं। बेबायदि होननानै इलिसा नाबिया राजानो बे बाथ्राखौ खोन्थाहरनायसै। इजराइलनि राजायाबो इलिसाजों बुंजाहरनानै गावनि मानसिफोरखौ सतर्क होबाय, साबधान होबाय, पहेरा थानो थाखाय थोनबाय। मानोना बेबायदि घटनाफोरा आवगायावबो गोदोबो गोबां जाबोबाय थादोंमोन। बेयावहाय राजाया गोबां साबधान थानो थाखाय बिथोन होनायसै। जेब्ला इजराइलनि राजाया साबधान जाबाय पहेराफोरखौ गोबांनिख्रुइ गोबां खालामबाय बै समाव आरामियारिनि राजाया गोबां गोसोआव इनायनो उसाव बादाव जादों आरो गोसोआव गोबां रागा जोंदों। मानो बेबायदि घटना जाखो बे एबा जोंनि जिथु गोसो सिङाव साननाय जिथु प्लान पलिसिफोर दङ बे प्लान पलिसिफोरखौ बिथांमोना बोरैहाय मोनथिगो आरो बिथांमोना बोरैहाय पहेराखौ गोबांनिख्रुइ गोबां खामखो होननानै आरामियारिनि राजाया गोबां उसाव बादाव जादों, गोसोआव रागाबो जोंदों। बेनि थाखाय बियो हादांगोराफोरखौ बयखौबो लिंहरनानै माखासे बाथ्राफोरखौ सोंबाय। जि बाथ्राखौ राजाया हादांगोराफोरखौ लिंहरनानै सोंदोंमोन बे सोंनाय बाथ्रायानो जाहैबाय, जोंनिफ्राय सोर इजराइल राजानि थिङै लोगो जाखोमानानै दं बे मानसिखौ नोंसोरो आंनो हमनानै होनो हागोन ने होननानै आरामियारिनि राजाया बयबो हादांगोराफोरनियाव बुंनायसै। आरो बै समाव राजानि बे बुंनाय बाथ्राखौ खोनानानै हादांगोराफोरनि सासेया गसंनानै बेबायदि बुंफिनबाय जे अ महाराज, जोंनि गेजेराव रावबो गैया, आन्थाय नोंनि उन्दुग्रा न' खथा सिङाव रायज्लायखोमानायखौबो रायथिनो हानाय इजराइलफोरनि गेजेराव सासे इलिसा नाबि दङ, बेनो इजराइलनि राजानो रायथियो। बेबायदि होननानै हादांगोराया राजानिसिम फोरमायनायसै बाथ्राफोरखौ। अब्लाना राजाया बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनानानै हुकुम होबाय, थांदो बेखौ हमहैदो, बे जेराव दङ बहा दङ बेखौ नायगिरग्रोदो आरो बेखौ नायगिरनानै मोनोब्ला बेखौ हमदो होननानै राजाया हुकुम होनायसै। बेनि उनावहाय खबर मोनबाय जे थारैनो इलिसा नाबिया दथानाव दङ, दथान नोगोराव दङ होननानै बिथांमोना खबर मोनबाय। जेब्ला राजाया खबर मोनबाय जे इलिसाया दथानाव दङ अब्लाना लोगो लोगोनो गोबां गरायफोर रथफोरजों रोननांग्रा मोनसे गिदिर हानजा थोनहरदों आरो बिसोरो हराव फैनानै इलिसा थानाय नोगोरखौ बेंखन फैजोब्बाय। गोबां राजानि फोरजाफोर फैबाय, राजा गोबां हाथियार लानानै, हाथियार होननाय लोगो लोगोनो दानि नङा गोदो गोदायनि जिहेतु सेखा थुंग्रिफोर दङमोन बै थुंग्रिफोरखौ लानानै फैबाय आरो फैनानै जेरावहाय जि जायगायावहाय इलिसाया दङमोन
बै एलिसा थानाय गासै जायगाफोरखौ घेराव खालामफैजोब्बाय। जिहेतु आरामियारिनि रोननांग्राफोरा हरनि समाव एबा मोनानि समावसो एलिसा नाबिखौ हमनो थाखाय दथानाव ओंखारबोदों। दा बेयावहाय हरनि समाव एलिसा नाबि आरो एलिसाजों थानाय जिथु लें दङमोन बयबो उन्दुनानै दङमोन आरो फुंनि सम जाबाय। बे फुंनि सम जानाय लोगो लोगोनो एलिसानि लेङा सिखांबाय। सिखांनानै बाहेर फारसे ओंखारबोबाय आरो बाहेराव जेब्ला ओंखारबोयो बै समावहाय बियो गावनि मेगनजों ओरैबायदि नुबाय जेरावहाय आरामियारिनि रोननांग्राफोरा बे एलिसा थानाय गासै जायगाफोरखौ बेंखननानै दङ। बेखौ एलिसानि लेङा नुबाय आरो लोगो लोगोनो बियो थांनानै एलिसानो खोन्थाहैबाय आरो ओरैहाय बुंहैबाय, "अ गुरु, दा जोङो मा खालामबावनो? मानोना जोङो आरामियारि रोननांग्राफोरजों बेंखननानै दोनजाबाय, जों मा खालामबावनो?" होननानै एलिसानि लेङा एलिसानियाव बुंहैनायसै। बै समाव एलिसा नाबिया गावनि लेंनो ओरैहाय दुगाहै बाथ्राखौ गोराहै बुंनायसै, "दागि बिसोरखौ जेसेबां हेफाजाब होग्रा दं बिनिख्रुइ बांसिन जोंहा हेफाजाब होग्रा दं।" बेबायदि होननानै एलिसा नाबिया गावनि लेंनो बुंनायसै। एलिसानि लेङा एलिसानि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै सोमोनांबाय। मानोना एलिसा मोनहा हेफाजाब होग्रा रावबोनो गैया। अब्लाबो एलिसाया बुंबाय जे जोंहा हेफाजाब होग्रा दं, बिसोरनिख्रुइ गोबां दं होननानै बुंदों। एलिसानि लेङा जेबो बाथ्राखौनो बुजियाखसै। बै समावहाय एलिसानि लेंनि थाखाय एलिसाया आर'ज खालामदों। बे आर'जआ एलिसानि जिथु आर'जमोन बे आर'जआ माबायदिमोन? अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना खोनासंगोन बे आर'जखौ। "अ फोरबु, आङो नोंनियाव आर'ज खालामो, बिनि मेगनफोरखौ बेखेवदो बियो नुनो मोननाय बादि।" एलिसानि आर'ज खालामखांनाय जोबनाय लोगो लोगोनो इसोरा बै एलिसानि लेंनि मेगनखौ खेवनानै होबाय आरो जेब्ला इसोरा बे लेंनि मेगनखौ खेवनानै होबाय अब्लाना बै लेङा ओरैबायदि सोमोनांथाव नुबाय जेरावहाय एलिसानि सोरगिदिं गरायफोर बुंफबनानै दङ आरो अरनि रडफोर दङ। बे गासै अरनि रड आरो गरायफोरा एलिसाखौ बेंखननानै दङमोन। बिसोरनो जाहैबाय हेफाजाब होग्रा आरफ'फोर, जेरावहाय गोबां दुश्मनफोरा आरामियारि राजानि रोननांग्राफोरा एलिसाखौ नस्थ' खालामनो, एलिसाखौ सिथारनो फैदोंमोन। नाथाय इसोरनि आरफ'आ एलिसाजों लोगोसे दङमोन आरो बेखौ बै लेङा नुदों। जेब्ला इसोरा बिनि मेगनखौ खेवनानै होदों अब्लाना बै आरफ'फोरखौ नुनो मोनजोब्बाय। बेनि उनावहाय आरामियारि राजाजों थोनहरजानाय दावहा नांग्राफोरा एलिसानि फारसे फैबाय। दावहा नांनो थाखाय, एलिसाखौ हमनो थाखाय, एलिसाखौ सिथारनो थाखाय। बै समावहाय एलिसाया आरोबाव फोरबुनियाव बेबायदि आर'ज खालामफिनबावबाय, "आङो नोंनियाव खावलायो, मेगन नुयि जानानै बे रायतफोरखौ संहार खालामदो" होननानै एलिसाया आरोबाव आर'ज खालामबाय। बेनि उनाव फोरबुआ बिनि आर'जखौ खोनासंदों आरो बिसोरखौ संहार खालामजोबदों। बै समाव इसोरा ओरैबायदि खामानि मावबाय, जि दावहा नांग्राफोर दङमोन एलिसा नाबिखौ सिथारनो फैनाय, बैसोरनि मेगनफोरा खाना जाजोब्बाय, बैसोरनि मेगनफोरा नुनो मोनै जाजोब्बाय, आन्दायलाजोब्बाय। जेब्ला रोननांग्राफोरा आन्दायजोब्बाय बै समावहाय एलिसा नाबिया बिसोरनि साखाथियाव थांनानै बिसोरखौ ओरैहाय बुंहैबाय, "नोंसोरो लामा आन्दायबाय, बे नोंसोर नोजोर होनाय नोगोर नङा। बेयावखाय नोंसोर आंनि उन उन फैदो। नोंसोर जि नोगोरखौ नागिरदों आङो बे नोगोराव नोंसोरखौ लांगोन।" एलिसाया बिसोरखौ सामारियाव लांबाय। जेब्ला एलिसा नाबिया बै रोननांग्राफोरखौ सामारियाव लांबाय, सामारियाव सहैबाय, बै समाव फोरबुनियाव आरोबाव ओरैहाय आर'ज खालामफिनबावबाय जे, "हे फोरबु, जाय रोननांग्राफोरनि मेगनफोरखौ खानानै दोनदोंमोन, नुहोआखैमोन, नुनो हायाखैमोन, बिसोरनि मेगनफोरखौ नोङो खेवनानै होफिनदो" होननानै एलिसा नाबिया फोरबुनियाव आर'ज खालामबाय आरो फोरबुआ बेबायदिनो रोननांग्राफोरनि मेगनखौ खेवनानै होफिनबाय। आरो बै समाव रोननांग्राफोरा नुनो मोनबाय जे बिसोरो सामारियावनो दं, जों दाबो सामारियानि गेजेरावसो दङ होननानै बिसोर हमदां हाबाय। जि सामारियाया आरामियारिनि दुश्मन, जि सामारियानि राजाया, डेट मिन्स इजराइलनि राजाया आरामियारिनि राजाजों दुश्मन, जों बिसोरखौनो दावहा नांनो, बिसोरजोंनो जोङो दावहा नांगासिनो दङ, बे बाथ्राखौ बिसोरो मोनथिखागौ। बयबो रोननांग्राफोरा गिबाय, मानोना
बिसोर मोनथिगौ जे जोङो दुश्मननि जायगायावसो दङ होननानै बिसोर बयबो उसाव बादाव जालाबायबाय। आरो बै समाव जेब्ला इजराइलनि राजाया आरामियाफोरनि बे रोन नांग्राफोरखौ नुयो अब्लाना एलिसा नाबिनियाव सोंदों, "अ गुरु, मा आङो बिसोरखौ सिथारनो? मा आङो बिसोरखौ सिथारमारनो?" होननानै इजराइलनि राजाया गले गले एलिसानियाव सोंबाय थादों। बै समाव एलिसा नाबिया राजानो फिननाय होनायसै, "नङा, नोङो बिसोरखौ सिथारनो नाङा। थुंग्रि एबा बोलाजों रोनाव फेजेननानै जायफोरखौ बन्दी खालामनानै लाबोबाय, नोङो बिसोरखौ सिथारो। बिसोरनो जानाय लोंनाय मुवाफोर होफैदो। जायै लोङै बिसोरो गावसोरनि बिगबानायाव थांफिनथों।" बेबायदि होननानै एलिसा नाबिया राजाखौ बुंनायसै। बै समाव एलिसानि थोननाय बादि इजराइल राजाया बिसोरनि लागै मोनसे गेदेर भज होबाय आरो जाखांहो लोंखांहो बिसोरखौ गावसोरनि बिगबानायाव थोनहरफिनबाय। बे समनिफ्राय आरामियारिफ्रा इजराइलनि हादरखौ लुथिनो फैफिनबावाखैसै। प्रेज द लर्ड। बेनि उनावहाय जोङो गुबुन आलादा मोनसे जारिमिनखौ नुनो मोनो, नाथाय बेखिनि जारिमिनखौ जों बेयावनो दोनथ'नोसै। अनजाग्रा प्रियफोर, जों बेवहाय रोखा रोखायै नुनो मोनबाय जे एलिसा नाबिजों इसोरनि आरफ'आ बोरैहाय दङमोन, माबायदि प्रटेक्ट खालामदोंमोन जोङो नुनो मोनदों। दा बेवहाय ख्रिस्ट' प्रिय नोंथांमोन, आंनि बे जारिमिन बुंनायल' नङा, नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। जेब्ला नोंथाङा गावनो बाइबेलखौ देहेन खालामगोन अब्लाना नोंथाङा गोबां बाथ्राखौ आरोबाव मोनथिसिनबावनो हागोन। प्रियफोर, इसोरनि आरफ'आ जोंजों लोगोसे दं। जोंजों लोगोसे जोंखौ जोंनि खैफोदाव हेफाजाब होयो, जों बेखौ मोनथिनो हादों। इसोरनि मानसिया सोरमोन बेवहाय बे जारिमिनाव? एलिसा नाबि। एलिसा नाबिया इसोरजों सायख'जानाय सासे बेक्ति। दिनै जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ पृथिबियाव फैबाय, पृथिबियाव फैनानै बासायजानायनि बाथ्राफोरखौ फोरोंबाय, इसोरनि बाथ्राखौ जोंखौ मोनथिहोबाय। जिसु ख्रिस्ट'आ जे इसोर बेखौ जोंखौ मोनथिहोबाय आरो बियो थांबाय आरो जोंनो गोथार जिउखौ हरबाय। दायो जों जेब्ला बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा लायो, जेब्ला जोङो बै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो, जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोथायो, अब्लानो जोङो जिसुनि जायो। डेट मिन्स इसोरनि मानसि जायो। जेब्ला जोङो इसोरनि मानसि जायो अब्लाना इसोरनि आरफ'आ जोंजों लोगोसे थायो, जोंखौ सहाय होयो। आरो मोनसे बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर, बे जारिमिननिफ्राय जोङो मोनथिनो हायो, जोङो बे बाथ्राखौ हमदांनो हादों। आरामियारिफ्रा इजराइल राजानि सुथुरमोन, नाथाय एलिसा नाबिया बै सुथुरफोरखौनो राजानिसिम लाना फैनानै जाहो लोंहो अननायखौ दिन्थिनानै, एलिसा नाबिया बै अननायखौ दिन्थिनानै, बै राजानि अननायखौ दिन्थिनानै बिसोरनो जाहो लोंहो मोनसे भज गिदिर खालामनानै बिसोरखौ थोनहरफिनदों। थोनहरफिननायनि उनाव जोङो जोबथायाव बेखौ नुनो मोनदों जे बै समनिफ्राय आरामियारिफ्रा इजराइल हादरखौ लुथिनो फैफिनबावाखैसै होननानै इसोरनि बोसोना रोखायै जोंखौ मोनथिहोदों। आरामियारि आरो इजराइलनि गेजेराव जिथु दुश्मन दङमोन, लुथिनाय मोनसे सभाब दङमोन। आरामियारिफोरा लुथि फैयोमोन, इजराइलाव फैनानै, सामारियाव फैनानै लुथि फैयोमोन। नाथाय बै लुथिनायखौ बै राजाया नागारबाय। डेट मिन्स जिथु दुश्मन दङमोन, बै दुश्मननिफ्राय लोगो जाबाय। दा बेयाव जों माखौ सोलोंनो हायो? जोंनि दुश्मनखौबो जोङो अननांगौ। बेखौ जोङो बे जारिमिननि गेजेरजों बे बाथ्राखौबो जोङो मोनथिनो हायो। जेरैहाय एलिसा नाबिया दुश्मनफोरखौनो राजानियाव लाना फैनानै, सामारियानि राजा, इजराइलनि राजानियाव लानानै फैनानै दुश्मनफोरखौ भज जाहोहरबाय। आरो बै भज अननायखौ दिन्थिनायखाय आरामियारिनि राजायाबो बिसोरखौ अनबाय आरो सामारियाव फैनानै लुथि फैनाय, जिथु खावफैनाय खामानि, जिथु दुश्मनमोन, दावहा नांफैनायमोन, बै दावहा नांफैनाय गासैखौबो नागारबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों जों बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। दे अब्ला प्रियफोर, जों मोनथिनो हाबाय जि थामनेलाव दङ, जि बाथ्रा लिरनाय दङ जे इसोरनि आरफ'आ प्रटेक्सन खालामनाय, थ' जों बे गासै बाथ्राफोरखौबो मोननो हाबाय। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान बाथ्राफोर लानानै फैफिनबावसिगोन। दानि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।